जोंना कुइसना मा दोङो नाम्बार 1 निखौ दे बुजि मोनाखै नियो आं खनसे खिन्थाना होफिन दे नाय जों मा दोङो होनदो x to the cube plus मा दोङो 3x square plus x plus 1 ना 3x दोङो ना नियाव 3x plus 1 होमब्ला जोङो मा होनदो माजों राननांगौ होनदो x plus 1 जों राननांगौ जोंना माइनास दोङो ना प्लास दोङो प्लास होमब्ला जों मोननै बाहागोआव राननो हायो ना बुंदो ना मारै हायो जों मोनसे सिम्पल फर्माव राननो हायो जोङो हमबाय जुदि होनाय जोङो जुदि ना होनाय दङ जोंनिया मा दोङो x plus 1 नङा होमबा होमब्ला जोङो बेखौ मा खालामनो हायो निखौ जोङो x समान 1 निथिं जोङो लाथिख' लायोब्ला बे जुदि निथिंबा मा सिन बारबा दानख' जायो ना जाया जायो होमबा जों x नि मानखौ मा हमबाय दानख' 1 ना होमबा दानिया जोङो px नि बे फर्मुलाखौ मोन्दोंमोन ना px x to the cube plus 3x square plus 3x ना plus 1 होमब्ला जों बेयाव माखौ बाहाय px नि माना जोंहा मा मोनखो दानख' 1 माइनास 1 होमबा जों मोनखो माइनास 1 whole to the cube plus 3 minus 1 whole to the square ना whole square plus 3 minus 1 नङा होमबा plus 1 बुजि मोनदों मोनाखै नै जोङो x नि जायगायाव से मानखौ बहायजोब्बाय मोनदोंना से होबाय ना दानख' 1 होबाय जोङो बुजि मोनदों मोनाखै ओमफ्राय जुदि निखौ नैबे सेया मानो दानख' 1 जाफिनो होमबा दानख' 1 सानजाब दानख' 1 मा जायो दाजाब 1 जाबायमोन इयो खिन्थु आरो दानख' 1 दंफिनो नङा होमबा बे दानख' 1 थानायनि थाखाय मा जायो दानख' 1 जों सानजाबोबा दाजाब सानजाब दानख' मा जायो दानख' जाफिनो नङा होमबा ओंखायनो बेयाव माने दानख' 1 जाफिनबाय इयो मिथिबायना प्लास ओमफ्राय नैबे मा जागोन दानख' मोननैबा सानजाबा मा जायो दाजाब जायो ओंखायनो मा जागोन दशमिक 1 सानजाब 3 सानजाब 1 दे दाजाबनि बे माजों 3 सानजाब दानख' 1 दाजाब 1 मिथिबाय होमबा जों माने दानख' 1 दाजाब 3 ना दानख' 3 जाबाय इयो जादों जायाखै दाजाब 1 अब्ला मा खालामनो हायो जोंनिया इयो नै दानख' आरो दानख' मा दानख' 4 ना ओमफ्राय दाजाब मा जागोन दाजाब 4 जागोन ना नै 1 आरो 3 बुजिनो जाया ओंखायनो दानख' मा जायो लाथिख' जायो दाजाब खालामनायलायबाय दायो मोनसे स्टेप थांबाय दा बेखौनो जों नै मोनसे स्टेपाव खालामनो हायो मा खालामनो हायो x to the cube plus ना 3x square plus 3x plus 1 हायो ना x plus 1 हायो होमब्ला जोङो नै x plus 1 जों मा सानजाबोबा जोङो नै x to the cube मोननैखौ दिहुननांगौ होमबा जों x square जों सानजाबा मोनगोन ना नै x square होमबा बेसेबां x to the cube जायोना बेनो जाया सानजाबबा नै दाजाबसिन दङ नालाय दाजाब थाबाय ओंखायनो जों x square होमबा जोङो x to the cube प्लास मा जागोन इयाव x स्क्वायर नङा होमबा नैबे दानख' जागोन दे होमबा दानख'बाथाय गैला नङा होमबा होमबा इयाव जोङो 2x स्क्वायर जागोन इया मोनथामाव दंमोन नालाय नङा होमबा प्लास 3x प्लास 1 जाहैबाय अब्ला जों नै 2x स्क्वायर माजों नै x प्लास 1 जों मा सानजाब्ला जों मा मोनगोन 2x स्क्वायर मा सानजाबा मोनगोन जों जुदि 2x सानजाबोबा मा जागोन 2x नङा होमबा बेसेबां 2x स्क्वायर मोनदों ना मोनदों मोनाखै होमबा जों दाजाब मा जागोन 2x स्क्वायर प्लास मा जागोन 2x नियाव दानख' जायो दे दानख' जागोन दानख'लायनांगोन नङा होमबा माने बे जों दानख'बाय गैला होमबा नैनिफ्राय जों मा जागोन x जागोन प्लास 1 ना नंगौ नङा होमबा नैयाव जोङो 2xखौ होनांगौमोन दे आं होआखै दहाय बावबोदो होमबा जों मा जागोन x प्लास 1 होमबा जोंनो x प्लास 1 जों मा सानजाबाव जोङो x प्लास 1 मोनगोन से सानजाब मोनगोन 1x नंगौ नङा दाजाबसिन थाबाय ओंखायनो दाजाब 1 ओंखायनो x दाजाब 1 ओंखायनो मा आद्रिया मा जागोन लाथिख' नैयावबो मोन्दोंमोन जोङो नैयावबो मोन्दों लाथिख' दा बुजि मोन्दों ना मोन्दों मोनाखै होमबा जों नैबेखौ मोनसे स्टेपाव खालामसै फर्मुलायाव px नि फर्मुला खालामसै जोङो दे मिलायनाय फर्मुलायाव होमबा जोंनो मा होनदों x to the cube प्लास 3x स्क्वायर ना प्लास 3x प्लास 1 दोङो
होमबा जोंखौ मा खालामनो होदो नैबेजों रानलायनांगोन एबार 2 नाम्बारनियाव मा दङ जोंहा x दानख' 2 बाहागोनि से दङ ना होमबा जोङो सल्युसन लिरनोसै अब्ला बेवहाय मा दङ x to the cube plus 3x square plus 3x plus 1 ना जुदि जों मा खालामनो हायो x दानख' से नङा होमबा जों जुदि समानथाय खालामो लाथिख' जायोना जाया होमबा जोङो x खौ लाखिबा जुदि इथिं बारहैबा मागोन इयो 2 बाहागोनि से जागोन निस्सय जागोन नङा होमबा जों दानिया जोङो px ना बे फर्मुलायाव बायदो x to the cube plus thrice x square plus thrice x plus 1 ना होमबा जों x नि मानखौ मा मोनखो 2 बाहागोनि से ना होमबा p 1/2 ना होमबा जों मा खालामनो हायो 1/2 whole to the power cube ना होमबा नैबे 3 into 1/2 whole to the power whole square plus ना 3 1/2 ना plus 1 होमबा जों सानजाबनिया से मोनथाम सानजाबा मागोन सेयानो जागोन नङा होमबा नैबे 8 दाजाबनि मा जागोन सानजाबलायगोन नङा होमबा सानजाबनि बे बेसेगोन 3 थाथ'गोन बेयो 3 4 खौ लाबाय जों सेफायग्रोनांगौ दे दाजाब बा मा जागोन इयो 3 बाहागोनि 2 जागोन नङा होमबा इयो सानजाब जाना दङ नालाय इयो गैया होमबा दा इफोरावबो हेबिनो जागोन 1 दाइन दाजाब बेसें 3 4 नङा होमबा दाजाब इयो दाजाब 1 दङ दे 3 2 दाजाब 1 ना अब्ला जों गासैनि दुसाजाखौ दिहुननो हायो हायनाया गासैनि दुसाजाया बेसे जागोन 8 जागोन जाया होमबा नैबेनिया 1 जाबाय 4 जों मा सानजाबा 8 मोनो जोङो 2 होमबा 2 जों 6 सानजाबा बेसें 2 जों 3 सानजाबा 6 2 सानजाब बोरै जाबाय इयो मिथिबायना दाजाब आरो 2 जों मा सानजाबा 8 मोनो 4 3 सानजाब 4 नङा होमबा ओमफ्राय दाजाब 1 जों मा सानजाबा 8 मोनो 8 ना नंगौ नङा नंगौना बुजि मोनदों मोनाखै होमबा जोङो 8 लाबाय होमबा जोङो 1 दाजाब 6 दाजाब बेसें 12 दाजाब 8 होमबा जों दाजाब जुदो 8 बेसें जायो 20 ना 27 दङ ना 8 बाहागोनि 27 जों जुदि बर्गआव सेफायोबा घनकफोराव सेफायनो हायो सेफायोबा मा जागोन 3 2 बाहागोनि 3 जागोन जुदि सेफायोबा आरो एन्सारा मा दङ जोंनिया नैबेनो दङ नङा होमबा बेनो जागोन एन्सार दाना 2 ना 2.3 ना होनाय दं बेवहाय मा दङ x to the power cube minus ax square plus 6x minus a खौ माजों राननांगौ जोङो खौ x minus a जों राननांगौ ना अब्ला जुदि x minus a खौ जों जुदि समानथाय खालामो होमबा x खौ लाखिबा जों मा जागोन माइनास साइड थांनानै प्लास दानिया x to the power cube minus ax square plus 6x minus a खौ जों मा खालामनो हायो px आव बहायबा x to the cube minus ax square plus 6x minus a अब्ला जों मा खालामनो हायो x नि जायगायाव a cube minus as square plus 6a minus a अब्ला a to the cube minus a to the power cube plus 6a minus a मोनसे मोननैया दाननाय थांबाय होमबा बेसे जागोन इयो दानख'बा 5a